आं आजायमानि गामिनाव गोनां नक नैजिद' नगद गोदानमानि आं जालायखा गोनां जालाय नैजिद' जालायद मल किटिङि मल किफिलौ खापांखा गोदाल नुखुं जेंसाव औवा नांबा गोरो हाफार आं तांमानि तां गोरों गोनां तालबुं हुक नायखे हागोरा मानो कतबा काई हा आरि खावो तालहिं हुक सक हके वाथि बां थुयो तालस्लां हुक सके वारेंसा खामो तालां माइ गायखे माइबो सानावो माइ वाबुनि बिदि आं तंमानि तंथाय खातु दं बुइसलाम सगै बारो बलंखु रुंखु खुमतिया खापां खिलिवै तांब्ला मलनि याखिलि तलै हाताल कतालु मौनु बोसोरे माइग्रा सारो बुबुकना सावै गुरिया खुलुमरुगु आं खलायमानि हुकले वारमानि तलिं बिसुगै मानिया होनजागौ नखा गुरुंदै माइ वाक्सा खारो माइलिं बेसेरो तप थाइ लब तेरु तांकेसें तांगै बाया सानिरो बाला कानानि नांगौ खापां खासरांगै फायो आनि हुकनि माइ हाम्मानि बारा माइतां रांसाकनि मायाम पिरजाखाय बजरा माइसै ममफल दुरुमपुय सिपिं मासिंगा थाइसुं थाइबाय मै गोथों थाइमानि नुखे गारि नुगुलो बाजाय नाहाखे कलम तिसराय थांगो आनि हदावो बुबाग्रा कायो असारि मताय कांगाल मामिदा थारो तालुमाय हरो चखा केंगायै सिकिलि कताल बुमुल तिसावो कुचु खेरें बार नुवायबाय खुम्पुय सिरि सितिनि सिरि मुंरुवै कथमा रायसा जागौ आनि रोजाबमुं मायानि गोनां खोनारोरो खोनादोरो जादु कलिजा सारिन्दा सुमय चासमाय रांसाकनि ककनो लबसावै दां दुचंप्रें हेनेर हेनेरि कथमा कलजाक मानि हालौ मानजुलाय मारि आनि मोसामुं तां बितिरुगै हुकनो हुकुमुनि लांमा होनजागौ गुरिया मामिता हजागिरितै लेबां बुमानि मसक सुलमारो साकबां कक सातो मोसामुं नायि खातुं तंफुरु बा जांकले कलथ आं थकजाकमानि जामुं जाजुदा गुदक बाय जाखै थकमा इसाया हांजाक इकजाक वासुंबाय बेंजाक हापुं थाइसिनि दैबो बुक्सिनि बारै मतमजाक दैसानि आबाय बान्ता खुन्द्रुपुय बांगै सक्रां साना ककरे चिनि जाबरो खोनमा आं कानमानि कानमुं कानबरो हासाल तंगैनो सिरिमु नर रिगनाय चामा थै खाजु ताखुमतै गचाकतै कसम पालिरेते हुई कानमा मैखुनस कवाइजु बथाय रिसा सर्बांगी सलिया बबुइबाय ताकृं रकनि मारि आनि सिरिमुं दिप्रा दफा जापा खुतरु तिसिंबाय लांगा याक्तुक मुयासो यासि सबाय थाय तपसि याप्रि बांदुरुं खाजर चांराराय चांबाय खरगरिसा चेम्पाय कासलेन यागुदा बर साव आं कक बर